दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफ्रा दिनै डिस्ट्रिक्ट लेभेलाव खामानि मावगासिनो दङ, जायफ्रा दिनै आनसलिक लेभेलाव खामानि मावगासिनो दं, जायफ्रा दिनै ग्रासरुट लेभेलाव इउनिट लेभेलाव खामानि मावगासिनो दं, साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों आखाइ खबजोबनानै आं खुलुमहरदों। नोंथांमोना दुर्गा बर'नो भट होनो थाखाय जाबायदि खामानि मावनांगौ नोंथांमोना मावनानै होदों। नोंथांमोना फ्रन्टआव फैनानै खामानि मावनो हायाब्लाबो सिं सिं मेसेजनि गेजेरजोंब्लाबो बाय कलनि गेजेरजोंब्लाबो जों रायजो राजाखौ खावलायो जे जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय सासे आरोबाव फार्स्ट टाइमनि थाखाय बे दरं आरो उदालगुरिनि थाखाय सासे बर' बिजाथिया दिल्लीयाव गसंगोन। बेखौनो सार्थ लानानै गासैबो रायजो राजाया दुखु मोननाय रागा जोंनाय नांलायनायखौ दोनथ'नानै दुर्गा बर'नो भट होनो साखाफारा जादों। दिनै गमामायैनो बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनांगौब्ला जोंनि लकेलनि थाखानाय बिटिआरनि केन्डिडेटआसो बिजाथियासो खामानि मावनो हागोन। बे जाबाय दुर्गा बर'। आरो जुदि सोरबाया जुदि सानदोंब्ला बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनो थाखाय दिलीप शइकिया बिटिआरनि बायजोनि केन्डिडेटआसो मावगोन होनना सोरबाया जुदि सानदोंब्ला बुंदोंब्ला बेयो 100आव 100 नंखाय खोथा आरो माबा मोनसे आन्डार एस्टिमेट लानानैसो बिथाङा बे खोथाखौ बुंनो हागौ। खोनादों आरो नुदों माहारियारि आफादनि सोरबा सासे व्यक्तिया दिलीप शइकिया बिथांखौ सापर्ट खालामनो थाखाय बुंदों। नाथाय बिथाङा मानि थाखाय बुंदों बे गाव मोजाङै मिथिगौ। मजबुर मोनसे थायो आरो माब्लाबा मोनसे आन्डार एस्टिमेट थायो। नाथाय गमामायैनो बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनो थाखायब्ला बिटिआरनि सासे सोद्रोमा जानांगोन आरो बे जों गावनिनो बिदा नङाबा फंबाय जाथारनांगोन। बेनिखायनो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाखौ दिलीप शइकिया सार बिथांखौ नागारनानै नेवसिनानै बावगारनानै फुल बिबारखौ नेवसिनानै बावगारनानै जेन नांगोलनि सावगारिया भट होनानै हाग्रामा महिला दैदेननाय बे बिजाथिखौ जयजक्त खालामगोन देरहागोन होनना आं मिजिंथिदों। थगायसुला दिपेन बर'आ बेखायनो जों दिनै फैगौ इलेक्सनाव बे दिपेन बर'मोन बादि मानसिनि खोथा लानानै जों रायजोफ्रा आन्दायनाङा आरो जोङो अबेबा स्किम मोननाय मोनै बेखौ लानानै जोंनि माने आन्दायनाङा। जोङो जाथिखौ गाबथानांगौ, जाथि देरसिन। बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जाथि गाबथानो थाखाय बे 6 सिडुलखौ रैखा खालामनायनि सार्थ'आव जों बयबो नैबे जायनाखि बिपिएफ हान्जानि पार्टि नांगोल सबियाव खाम्फा बरगयारी आरो लोगोसे दरं उदालगुरियाव दुर्गादास बर' बेखौ भट नांगौ होननानै जों रायजो राजाखौ बयखौबो जोङो बड'लेण्ड जनायजों सुसामोन जानानै आरो फैगौ इलेक्सनाव जाय बे बिटिसिखौ लाबोदोंमोन आरो बे बिटिसिखौ लाबोनानै जायफ्रा खुंदोंमोन जोंनाव डेभेलपमेन्ट लाबोदों, जौगानाय लाबोदों, बे बिटिसि लाबोग्रा हाग्रामा महिलारिनि जाय केन्डिडेट बिपिएफनि केन्डिडेट खाम्फा बरगयारी दा बेखौनो जों बिजाथि महरै जोङो नांगोल सबियाव बयबो भट नांगौ आरो लोगोसे उदालगुरि दरं बे समस्तियावबो जों दुर्गादास बर'खौनो भट होनांगौ होननानै जोंनि बड'लेण्ड जनाय सुरक्षा मन्त्रिया अपेन डिक्लार होयो। आरो उफाय गैया, जों जाथिखौ गाबथानांगौ। बे जाथिनि थैनाय थानाय बाथ्रा बे साधारन मोनसे इलेक्सन नङा बेयो। आरो बे इलेक्सना सोरबा IBS स्किम मोननायनि नङा बियो, सोरबा माने IYनि स्किम मोनै अरुणाचलनि स्किम मोननाय बेखौ बोराबलायनायनि बे इलेक्सन नङा बेयो। जोंनि मेइन उद्देश्य जागोन जोंनि बे 6 सिडुल पावारखौ जों बोरै गाबथानो। आरो जों बे 6 सिडुलखौ जों मोन्दोंमोन, बिटिसिखौ जों मोन्दोंमोन, गोबां सेक्रिफाइस, गोबां मानसि थैलायनाय, गोबां माने अयथासार जानाय बेखौ बेनि दारै जों मोन्दोंमोन। दा जोङो दिनै बेखौ जों खोमाना लायोब्ला जोङो बे मानसि जे जोंहा मुंख्लं जालांबाय, थैलांबाय, दा बिसोरनि अभिशाप जोंनो नांगोन रायजोफोर। बेनिखायनो जोङो दिनै थिरां खालामबाय जे जोङो 6 सिडुलनि गोहोखौ लाखिनो थाखाय जोंहा फैगौ इलेक्सनाव जों नांगोल सबियाव भट नांगौ, बेनो थिरां जों खालामबाय। आरो UPPLखौ मानो भट नाङा, ट्रेक्टराव मानो भट नाङा, जों बेबो खारना जाबाय बिसोरो माने रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। बिटिआर सुक्ति लाबोनानै बिटिसिनि खमथाखौ बिसोरो चेन्ज खालामगासिनो दङ। दा गथिखे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसि सिफायग्रा हान्जाखौ जों सिनायनानै जों बिसोरनो भट नाङा आरो जों रायजोफोर जाथि बुथारनायनि दायनिगिरि जों रावबो जानो नाङा। बसुमतारी बिथाङा मैया जोंनि एनडिए एलायन्सनि केन्डिडेट आदा जयन्त बसुमतारीखौ लानानै जे माखासे बाथ्राफोरखौ बुंदों बे जोबोद दुखुनांथाव। बिथाङा बुंदों जे जयन्त बसुमतारीया माने देरहानानै थाङोबाबो जिहेतु बिथाङा हिन्दी इंलिस रोङा, बिथांनो 20 बोसोर नांगोन, हिन्दी इंलिस सोलोंनो 20 बोसोर नांगोन, बा दिल्लीयाव थांनानै 5 बोसोराव बिथाङा भाषा सोलोंनायावनो ओरैनो सम हगारगोन। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों। बिथाङा जे जोंनि इन्डिया एलायन्सनि केन्डिडेटखौ जेरैबायदि थासिल्य खालामदों जोङो जोबोद दुखु मोनदों आरो जोङो बिथांखौ हकियनि होयो जे बिथाङा
जयन्त बसुमतारिया सोर बिथांनि अबदाना मा हारिनि थाखाय दिनै जयन्त बसुमतारि बिथाङा मा खामानि मावबोदों बेखौ गावबो मिन्थिगौ मानो होनोबा आदा जयन्त बसुमतारि बिथाङाबो मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै हारिनि जानानै गोबां सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाबोदों उन्दैनिफ्राय लानानै बिथाङा दासिमहालागै हारिनि जानानै जाथि जौगानायनि समाज सिबिनायनि गोबां खामानिफोरखौ मावगासिनो दङ आरो आगोलावबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिबान लानानै खामानि मावबोदों चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाबोदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि स्पिकार जाबोदों लेङाइ आफादगिरि जाबोदों दा बेबायदि सासे रोंगौथि गोनां समाज सिबियारि आरो हारिनि थाखाय बावसोमबोनानै फैनाय सासे जोंनि बिजाथिखौ दिनै कास्टम बसुमतारिया जे बेबायदि थासिल खालामदों बे जोबोद दुखुनांथाव गावबो जे सानसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावबोदोंमोन गावनिनो कलिग बुङोबाबो बारा बुंनाय जाया दा बेबायदि समाव बिथाङा दिनै राजनितिकआव हाबनानै जेरैबायदि जोंनि इन्डिया एलायन्सनि केन्डिडेट आदा जयन्त बसुमतारिखौ थासिल खालामदों बेयो जोंनि थाखाय गनायथावना नङा फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि थामहिनबा गाबोन जानो गोनां जि एमपि इलेक्सन बेयाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ हान्थि मथनै भट होनो थाखाय जोङो बारग' एनडिएफबि आरो एक्स बिएलटिनिफ्राय जोङो खावलायहरगोन दिनै बिभिन्न जायगाफ्राव जोङो थांस' हायाखै जोंनि साननाय हनायफोरखौ बिभिन्न बर' गामिफ्राव जोङो फोरमायहैजोबनो हायाखै जों बिथांमोननि खाथिसिम निमाहा बिहरदों नाथाय नैबे बाइटनि गेजेरजों साफ्रोम बर' फिसाफोरा जेन जोंनि बाइटखौ खोनानानै थामहिनबा गोसोआव थि खालामनानै लाखानाय बायदियै फैबाय थानाय थामहिनबा गाबोन जि इलेक्सन बे इलेक्सनाव बर'निनो फिसा दुर्गा दास बर'खौ देरहाहोनो थाखाय नांगोलनि सावगारियाव भट होनो थाखाय जोङो खावलायहरगोन दिनै बर' फिसाफोरा बेखौ साननांगौनि आरो बेखौ गोथौयै सिन्था खालामबावनायनि खुनु खोथायानो गैया देग्लाय जोङो सासे बर' केन्डिडेट मोन्दों आरो सा ओनसोलनि सिना जाना सासे बेक्तिखौ मोन्दों बेनि थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा नांगोलनि सावगारियावनो भट होगोन जोंहा बेखौ मिजिं थिदों बेराफारसेथिं गोबां इसुफोर दङ जेरावनोखि जोङो सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव गासैबो हाथियारखौ जोङो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय बिएलटिआबो बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव आखायाव लानाय हाथियारखौ सरकारनो गथायनानै सारेन्डार जाबाय नाथाय बिटिआर सुक्तिखौ जों एनडिएफबि हारसिं खालामाखैमोन बेयाव एबसुआबो दंफायोमोन दिनैनि तारिखाव सोंलु ओंखारो एबसुआ माखो सरकारनो गथायनानै सारेन्डार जाखो आरो बियो रायजो राजाफ्रा बुजिनो आद्रा गैलिया जोंनि लाम थानाय हा हुखौ सरकारनो गथायनानै एबसुआ सारेन्डार जादों थामहिनबा प्रमद बर'आ सारेन्डार जादों जायनि थाखाय जोंनिफ्राय दिनै 100 आरो 30 हाफोरनि थाखाय खाजोनाखौ लाया दा जों हानि थाखायनो जोङो दावहा नांबाय हानि थाखायनो रोजा रोजा सुबुंफ्रा मुंख्लं जाबाय अब्ला बे हाखौ जोङो बोरैहाय ओरैनो हगारनो बिनि थाखायनो जोंनि हा रैखाथिनि थाखाय बयबो बर' रायजो राजाफ्रा दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव भट होगोन बेराफारसेथिं जोंहा जि समस्याफोर दङ एनडिएफबिनि जि समस्याफोर दङ बे गासै समस्याफोरखौ मावलांनायाव सासे बर' केन्डिडेटआ थामहिनबा सासे बर' एमपिआसो जोंखौ गोसो होनानै मावगोन मानो होनना बुङोबा दिलीप शइकिया थामहिनबा एनडिएनि बिजाथि दिलीप शइकिया थांनाय 5 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि बिथाङा सासे एमपिखामोन मावोब्ला बे 5 बोसोरावनो बिथाङा गोसो होनानै मावगौमोन नाथाय जोंनि समस्याखौ अबेबा जें जाबोर बायदियै गारनानै दोननायखौसो जों नुबोबाय बिथांमोननि जों जेबो एक इंसिनिबो सहाय आरो हेफाजाब मदद मोनबोआखै बिनि थाखाय जोंहा बुजिनो आद्रा गैला आरो बर' रायजो राजाफ्राबो बुजिनो आद्रा गैलिया निस्सय खहा दोङो बे दिलीप शइकिया बायदिया बर' जाथिनि माबा मोनसे मोजांखौ मावगोन बेयो खुनु मोनसे आखा गैया दिनै बिभिन्न बुंदोंब्लाबो खुगादों बुंदोंब्लाबो माहाबा निउस मिडियायाव बिभिन्न दल संगठनफोरा बुंदोंब्लाबो नाथाय सिङाव बिथांमोना नांगोलनि सावगारियाव भट होनानै बर'नि फिसा दुर्गा दास बर'खौनो देरहाहोनो थाखाय रेडि जानानै दङ माखासे समफोराव प्रमद बर'आ बुङोमोन बिटिआर सुक्तिया 90% मावफुंजाबाय दिपेन बर'आ बुङोमोन 80% मावफुंजाबाय आरो बिभिन्न गुबुन लिडारफ्रा 80-90% मावफुंजाबाय होनना बुङो आरो दिनैनि तारिखाव मायोथो मावफुंनो थाखाय आरोबाव एनडिएनो भट होबावनांगौ बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला निउस मिडियायाव बुंनाय बायदिब्ला थांनाय समफोराव बिथांमोना बुंखाबाय जे 80-90% बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै बुंनायखौ जों नुबोबाय थादों आरोबाव माखौथो इमप्लिमेन्ट खालामबावनो नांगौ इमप्लिमेन्ट जायाखै होनना बुङोबा जेलाव थानायफोराल'सो गवाखै
दिनै बिथांमोनखौ सख'नो थाखाय बिथांमोना मोनसेबो रिजलिउसन लानो हाया जों प्रमद बर'खौ गाद्दियाव जिरायजेननायनिफ्रायनो कुटार खावलायबोदों जे नोंथांमोना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालाम जे कुनु अजद गैयालाफानो जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफ्रा उदां जानांगौ होनना काउन्सिलाव मोनसे रिजलिउसन पास खालामनानै आसाम सरकार आरो भारत सरकारनो नोंथांमोना दैथायहरनानै जों बुंबोदों दिनैसिम बे 4 बोसोराव प्रमद बर'आ बे मोनसे सेन्टेन्सनि रिजलिउसनखौनो लानो हायाखै जायनि मानो हायाखै मानोना दिलीप सयकिया बायदिनि आथिं हमनायखायनो बिथांमोना हायाखै दिलीप सयकियानोथ' सासे एमपि बिथाङानोथ' दिल्लीयाव थायो दिनै बिटिआर सुक्तिनि दफाफोरा जाफुङैनि दायनिगिरियाबोथ' दिलीप सयकियानो बिनि थाखाय बर' रायजो राजाफ्रा आरो बुजिनांगौ आद्रा गैलिया बिनि थाखायनो नांगोलनि सावगारियाव भट होगोन रन्जन दैमारि सारनिल' नङा गोबां जोंनि दावहारु लोगोफ्रा जोबथेसालियाव दङ आरो जायफ्रा उदाङै दङ गोबाङानो 90% एक्स एनडिएफ बिहानो केस दङ दिनै बे केस उइथड्रनि बेलायाव आरो जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि बेलायाव जोंहा बिथांमोननि सायाव खुनु भरोसा गैला 4 बोसोर बिथांमोना जेबो मावाखैसै आरो फैबाय थानाय समाव मावगोन होनना बुंनानैबो जेबो मावखाया बिथांमोना बिभिन्न खोथा बुंनो हागौ सिगांफोराव बुंदोंमोन न'खर साख्रि होगोन बेबो जायाखिसै दिनैनि तारिखाव आइजोफोरखौ थगायदों अरुणोदय होगोन माबा माबि होगोन दा दिनै बिथांमोनखौ बुजिनो आद्रा गैला प्रमद बर' थामहिनबा एनडिएजों लोब्बा थानाय गासैबो राजनितिक दल संगठनफ्रा मिसुलिया बेखौ गासैबो जनजातिफ्रा बुजिखाबाय बिनि थाखाय आरोबाव फिन बुंबावनांगौ आं सानाखै बे रन्जन दैमारि सारनि बेलायाव पलिटिक्सनि बेलायाव आं जेबो बुंनो हाया बिनि बाथ्राखौ बिथांनियावनो सोंनांगोन आंनि साननाय हनायथिंनिफ्राय जेबो आं बुंनो हानाय नङा गाबोन जिथु एमपि इलेक्सन जानो गोनां दङ बे एमपि इलेक्सनाव जोंनि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनिफ्रायबो जों रायजो राजानिसिम बेखौनो खावलायदों जे जोंनि बर'निनो सासे बिजाथि दुर्गा दास बर'नो नांगोलनि सावगारियाव साफ्रोम रायजो राजाफोरखौ भट होनानै बिथांखौनो देरहासार खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो खावलायनाय जाबाय।